खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आङो बिथां मैखोम सारनि फंनैसो खोथा बुंनो होननानै फैदों। बिथां मैखोम सारखौ आङो फंनैसो खोथा बुंनि। दा गिबियावनो आङो निमाहा बियो जे माबाफोर गोरोन्थि बुंफ्लाङोबा आरो हारिनि माबा मोनसे खहा जानाय बाथ्रा बुंफ्लांबा आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा इउटुबार होननानै निमाहा होगासिबो। आरो बिथां मैखोम सार, नोंथाङाबो जुदि आंनि भिडिअखौ बोरैबा नायफ्लाङोबा आंखौ आंगोनि बिनानाव होननानै निमाहा होबानो जाबाय। दा खोथाया बेनो सार, आं नोंथांखौ बुंनो नागिरनाया बेनो जे दिनै नोंथाङा सासे आइजोखौ गोसो थोनाय बा मोजां मोननाय, मा होनना बुंगोन बेखौ, मोजां मोननायखौनो होनबाय नङा होमबा? मोजां मोननानै दिनै 40 लाख जाजाबाय नङा होमबा? दा बे फैसाखौ नोंथाङा माबोरै खामायदो, मारै खामायदो? दा नोंथाङाबो सासे मुंदांखा मानसि, जोंनि बर'नि रादाब गिबिसिन फैनाय होनब्लाबो बुंजायो नङा होमबा? दा बेनिनो बिगोमा नोंथाङा। दा बेनि बेलायावहाय नोंथाङा सासे हारि सिबियारि, नंगौ, जों गासैबो मिथियो नोंथाङा सासे हारि सिबियारि मानसि नङा होमबा? नोंथांमोना जों गासैबो सिबियो नङा होमबा? हारिखौ अनो नङा होमबा? गावनि आंगो बर'खौलाय। दा बेनि बेलायाव आं 40 लाखनि खोथाखौनो बुंनो फैदों। नोंथाङा सासे हारि सिबियारि, नंगौ, नाथाय जोंनि हारियाव ओरैबायदि गोरिब गुन्द्रा, न' गैजायै गोबां मानसि दङ। बेवहाय नोंथाङा हारि सिबिनायनि हिसाबै बैखौ साननांगौमोन जे सासे सिख्लाखौ आं सासे हाबा जाखानाय हौवा मानसिया गोसथोनानै लायोबा बरबाद जागोन, आंनि केरियार बरबाद जागोन, आंनि सन्मान ओरैनो थांगोन। नंगौ, दिनै थांबाय, नाथाय नोंथाङा गिबियाव साननांगौमोन जे बेफोर फैसाखौ आङो बेनो हस्लायस्लाय बे जि गोरिब गुन्द्रा लामा दथा उन्दुबायना थानाय, न' गैजायै, सोरबा बिमा बिफा गैजायै, बैफोरबायदि सुबुंनो नोंथाङा बेखिनि रांखौ 40 लाख नङाब्लाबो 20 लाखखौ जुदि बाहायोमोनब्ला बेफोरबायदि खामानियाव नोंथाङा बांसिन सन्मान मोनगौमोन। नाथाय दिनै नोंथाङा मानो बेफोरबायदि खालामखो? दिनै नोंनि केरियाराबो गाज्रि जाबाय, नोंनि सन्मान थांबाय, जोंनि हारिनि सन्मानाबो थांबाय। नोंथाङा जोंनिख्रुइ बा आंनिख्रुइ गोबां गोजौआव लेखा फरा गोरों ना गासैखौबो, नाथाय नोंथाङा साननो रोङाखै जे नोंथांनावबोथ' जेसेबांनि रोंगौथि दङ, माने 3 गुन जोंनिख्रुइ बांसिन नङा होमबा? मिथिसार जानाय नङा होमबा? जों नोंथांखौ बुंनो थाखाय मोन्थाय गैयामोन, नाथाय हारिनि फारसे नायोब्ला जोंबो नोंनि असे, नोंबो जोंनि असे, बेनिखायनो जोंबो आंबो मोन्थाय दङ बुंनो थाखाय। बेनि थाखायनो आं दिनै नोंथांखौ बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। 40 लाखखौ सासे आइजोखौ गोसथोनानै बरबाद खालामस्लायस्लाय गोरिब गुन्द्रानो हरोमोनबा एसे मोजां जागौमोन। आं बेखौनो दाखालिनिफ्रायनो सानगासिनो बुंनो होननानै, नाथाय आं सम मोनाखै। नोंथांनि उदाय लानाय थांनाय भिडिअखौ बुंबाय, जाहोनो हायोबाला, नाथाय आं बे खोथाखौ बावनानै दंमोन। गोसोखाङो बा बावफिनो, नाथाय दिनै गोसोखांनानै आरो बानायफिननाय जाबाय। एफा बुरजा रां, नाथाय दिनै जोङो 10 रोजाखौनो बा 5 रोजाखौनो जों खामायनो थाखाय ओरैबायदि गोब्राब जायो जों गोरिबा। नाथाय नोंथांनिया 40 लाख ओरैबायदि बरबाद, माने बेखिनि फैसाखौ बैसोर बायदि मानसिनो होनायमोनब्ला आंबो गोजोनगौमोन, नोंनि गोसोआबो गोजोनगौमोन, नोंखौ बिसिया बांसिन अनगौमोन। दा आं बेनिखायनो नोंथांखौबो खावलायो जे नोंथाङाथ' जोंनि सायाव गोजौआव
नुवाखैनो मानसि थेवबो आं बुंनोसै बेफोरबायदि दा खालामसै फैसा थाखा दोननो जायगा गैयाब्ला न'आव गोरिब गुन्द्रा मानसिनो रानना हो नाथाय नोंथाङा बेखौ मानो सानदिया साननांगौमोन दिनैनिफ्राय बेखौ सानदो सार दिनैनिफ्राय बेखौ सानदो आङो बेफोरबायदि फैसा थाखा लुबैनाय महर गोसा मेकआप दाफबनाय सिख्लाफोरजों लाइन मारिस्लायस्लाय गोरिब गुन्द्रानो आं राननानैनो होगोन नाथाय दिनैसिमबो आं नुवाखै जे अफलाइनावसो रानना होदों नामा अफलाइनावसो सोरबा गोरिबफोरनो डनेसन होदों नामा आं बेखौ मिथिला जायखिजाया आं दिनै नुवाखै नोंथांखौ सोरनोबा जेबायदि फैसा होनाय नाथाय दिनै सासे हिन्जावनो एफा बुरजा रां होबाय ओरैबायदि बरबाद माने जोङो 10,000खौनो ओरैबायदि गोबां मोनो मालाबा माबा मोनसे जों माबा मोनसे खालामनानै जुदि बोरैबा जुदि फैसा आखायाव फैयोब्ला 10,000खौनो ओरैबायदि गोबां मोनो नाथाय नोंथाङा दिनै 4 लाख थाइब्रै ना मा होनो थाइब्रै नोंथांनि थाखाय थाइब्रैल'सो नाथाय बै थाइनैखौ जुदि सोरनिबा गोरिबनो होयोबा बेनि जिउआदि बेसे गोजोनगौमोन नोंथांखौ बोर होगौमोन दा नोंथाङा इयुनाव बेफोरबायदि दा खालामसै आंनाव फैसा दं आंखौ रावबो जेबो खालामनो हाया आं गोसोबायदि खामानि मावनो हायो बिदिखौ दा सानसै इसोरा जोंखौ गासिखौबो नुयो जों मानसिखौ थगायनो हायो नाथाय इसोरखौ थगायनो हाया बेनिखायनो नोंथाङा बेफोरबायदि लामाखौ दालासै नोंथांनाव गोबां फैसा दङबा गोरिब गुन्द्रानो रानना होबानो जाबाय बेखिनियानोसै आंनि बुंनांगौआ माबाफोर गोरोन्थि आं बुंफ्लांमारबायबा हारिनि खोथा मोजाङै बाथ्रा बुंनोबा आंखौ गावनि आंगोनि बर' फिसा इउटुबफोरा होननानैबा होबानो जाबाय आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै नायनाय दंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै आरो खालामनो गोसो गैयाबा दा खालाम आंनि बुंनाया थार सैथोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारि